गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि सोरखारनिफ्राय बिटिआरनि हा-हुखौ लाना मोनसे गोनांथार फोसावथाय मिशन बैसुमुथि एबा मावथांखि बैसुमुथि 1.0 बे बिथांखिनि गेजेरजों बिटिआरनि बारि बागान बायदि हानि जेंनाफोरखौ गोरलैयैनो फोजोबनो हानाय बायदियै बिटिआर सोरखारा मावफुंनो आखायाव लादों। दासिमाव हानि मेला आरो बैसुमुथि मावथांखिनि गेजेरजों बिटिआर हालामनि हाजार हाजार रायजोफ्रानो गोरलै राहाजों गावबा गावनि हाखौ गावनि मुङाव खालामना लानो हाबाय। बे मावथांखि बैसुमुथिनि गेजेरजों मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामनो थाखाय होखानाय फोसावथायनि नेमखान्थि बायदियै फारि फारि मावफुंनानै लानो हागोन। गलाघाट जिल्ला थिलिसालनि हेरेम्बा फोथाराव खुंफुंगोन देग्लाय एबसुनि 52थि थान्दै जख'न्थायखौ। एबसुनि 52थि थान्दै जख'न्थायाव बिटिआरनि दफा मावफुंनाय आरो बिकेडब्लिउएस गामि सुस्रांनायजों लोगोसे बर' माहारिनि थामोन्थानि सायावबो गुवारै सावरायनाय जागोन होनना बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थायखौ बोहैथि बोसोरनिनो फैगौ 2, 3 आरो 4 फेब्रुवारि 2024 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्ला थिलिसालनि हेरेम्बा फोथाराव खुंफुंगोन। बे जख'न्थायनिनो गाहाय खुन्थियाखौ बर'नि गुबुन गुबुन धोरोमारि आफादनि आर'ज गाबनाय आरो नेमखान्थिनि गेजेरजों गायसननानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि, रायजो सभानि बारग' एमपि आरो आथिखाल आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 52थि थान्दै जख'न्थायनि बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि रमिअ' पि नार्जारिया मासि लानानै दैदेननायाव गेवलां सावरायमेलबो लानाय जायो। बेयावनो बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखाव गोरा ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना। क'क्राझाराव मन्थ्रि अशोक सिंघाल बर' बिजोङाव मोन 58 फोरोंगिरि मासिल' होनायनि खौरांगिरिनि सोंथिनि फिननायखौ दानख्लेंदों आसामनि मन्थ्रि अशोक सिंघालआ। आसाम नाङै एलपि आरो इउपिनि थाखाय 5,000नि बांसिन फोरोंगिरि थिसनथायनि फोसावथाय होनायाव बर' बिजोङाव मोन 58ल' मासि होनायनि सोंथिनि सोंनायखौ दानख्लेंदों आसामनि मन्थ्रि अशोक सिंघालआ। डिमा हासावनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। डिमा हासावनि साफ्रोम कलेजाव थांनाय फरायसाफोरनि थाखाय बोसोराव 10,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों। चिरां जिल्लानि बांगालदबायाव 25थि जोहोलाव सोमला बसुमतारी आसाम क्लाब फुटबल चेम्पियनशिपआ जागायबाय। बे बादायलायनाया 13 जानुवारियाव जोबहैगोन। हाबाफारि बायदि गिबि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरसिनि मासिगिरि एमपि रोनगोन नार्जारि बिथाङा। लोगोसेनो गेदेमा जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंना बिबार बावजेनो एम दावबायसा बर'आ। बिनि उनाव आसाम जोलुर गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आसाम जोलुर गौथुमनि लोगो आफादगिरिया। हाबाफारियाव बाहागो लाना बुंदोंदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ जोहोलाव सोमला बसुमतारीया सासे जोंनि हारिनि बिर जोहोलावमोन। गेदेमानि गिनो रोङै बिहोमा होलांनायखौ अरायबो सिबिनो आरो मिथिहोनायजों लोगोसेनो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों होननानै। गिबि बादायलायनाया जायो सराइदेव आरो रङिया टाउन क्लाबनि गेजेराव। हाबाफारियावनो बाहागो लादों एमएलए जयन्त बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, डक्टर सांग्राम ब्रह्म, एमसिएलए माधव सेट्रि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा। क'क्राझाराव नर्थ इस्ट खेल इन्डिया आइजोफोरनि उसु लीग चेम्पियनशिप बादायलायनाय खुंफुंदों। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरनि काटलगुरियाव थानाय साइन्स सेन्टाराव सोलिफु 3 अक्ट'निफ्राय 6 अक्ट'सिम इटसन खेल इन्डिया आइजोफोरनि उसु लीग चेम्पियनशिप बादायलायनाय खुंफुंनाया जागासिनो दङ। आसाम उसु एस'सिएशननि बानजायनायाव खुंफुंनाय खेल' इन्डिया आइजोफोरनि उसु लीग बादायलायनायाव बिहार, सोनाब बंग, सिक्किम, आसाम, मेघालय, मणिपुर, अरुणाचल, मिज'रामनि गासै 550 आइजो उसु गेलेगिरिफ्रा बाहागो लायो होनना भारत उसु एस'सिएशननि क'र्डिनेटर सहेल आहमेदआ मिथिहोदों। बे हाबाफारियावनो साफ्रोमबो गेलेगिरिफोरनो साबायखर बावहोदों भारत उसु एस'सिएशननि जाज उदांस्रि नार्जारिया। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।